मैया खेबनानै थांदोंमोन बाट बाहेरायाव संना जाबाय इयो बिनि सिङाव जायोमोन इयो बे सिङाव हाबोमोन दिनै संना जाबाय बेवहाय बियो इंख्रि गैया नामा? इंख्रि गैया? सङाखै दिनै? सेवबाय हेल' गाइस मैया मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन बिनि गेजेरावहाय बे भिडिअ आपल'ड खालामनायाव सासे बुरिखौ मदद खालामदोंमोन ओमफ्राय नोंथांमोना गोबां मानसिफ्रा गोबां थेंक इउ जासिदों लोगोसे आं बेनि थाखाय नोंथांमोना एप्रिशिएट जानायखौ नुनानै गोबां गोसोआ गोजोननाय मोन्दों लोगोसे माखासे सुबुंफ्रा गोबां बे बाथ्राखौ बुंदों कि नोंथाङा जि खामानि मावदों गोबां मोजाङानो खामानि मावदों आरो आं बिनि गेजेरावबो आं नोंथांमोनखौ गले गले बुंबाय थादों कि जोंनो बेबायदि मोनसे गोबां मोजां माने अल्ड एज समनि बिराद गोनांथि आं दिनै जिखियानो हक बेथ' जाबाय थागोन आं दिनै मोनसे भिडिअ ब्लगिं खालामनो सानदों बाट बेजों लोगोसे आङो सिगांग्रो बे ग्लभ्सखौ गाननो नागिरदों बाट आं नोंथांमोनखौ बुंनो सानदों आं मानि थाखाय ग्लभ्सखौ गाननो नागिरदों एक्चुअलि आं दिनै बे मानसिनो माखासे गोनांथार बुस्थु आं हैनो नागिरदों बिराद गोनांथार बिराद एसेन्टियेल माने बिराद इम्परटेन्ट बिनि जिउआवहाय मानसिफ्रा सोंदों खायसे कि बिनि न'खरा बहा दङ बे बुंनाय मथे बिनि न'खरा बासुगावनि गयबारि गामिनि होनना बुंदों बाट आं मिथिया बे बबेनि नुदों आङो बिनि दुखुखौ स' बिनि थाखायनो आं बेखौ हेल्प खालामनो आखायाव लादों नाजादों ओमफ्राय जि हायो गावनि फारसेनिफ्राय लोगोसे सासेल' नङा सासे NDRF ना मा होनदों आर्मि ना CRPF मोन सिगां ना मा होनदों बिथाङा आंखौ मदद खालामहरदों आं बिनि मुंखौ नोंथांमोननो खोन्थागोन सिगांग्रो गासिखौबो आं प्रिपेयार खालामजोबग्रोनि फुरा माखासे डिटेल्स खोन्थागोन बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आरो सासे मानसि बेबो हरदों सानै मानसियानो होनजायो ओमफ्राय बिसोर सानै लोगो नांनानै बे बुस्थुखौ हरनाय जादों गाव हारसिं हरदों बाट बे खामानिखौ मावनायनि सिगां बे बाथ्राखौ बुंनो सानदों जों बयबो खौसेयै जुदि खामानिखौ मावोब्ला बेबायदि खामानिखौ अब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव रावबो इसिबां अयनायद्राय लामा सामा थानांनाय निखावरि थानाय नङा आं बेखौ सानो आरो दासिमबो जोंनि बर' हारियाव बेबायदि दङ बे आसुरित खोथा आरो बे बिराद गोमोथाव मिथिबायना स' नैबे बाल्थिं बेखौ हैगोन आङो लोगोसे बेखौ आं लाबोनाया मानि थाखाय लाबोदों होनना बुंबा बेखौ आं ओंखाम आं जाय बुंदोंना बेवहाय ओंखाम हैगोन बाट आं बेखौ होआ बेनो बेखौ आंनिफ्रायनो बेखौ आं जेब्ला हैगोन अब्ला बेजों माबानानै खालामनो हैगोन थोरसि मोनासै आङो थोरसिबो बायनो नागिरदोंमोन हाथायथ' दा बन्द' नालाय बे गोबां बुस्थु लाबोदों आं दा खोन्थागोन नोंसोरनो नै बे मनाखौ बिनि थाखाय बायना लाबोदों बेवहाय गोबां दं नै आच्छा नैबेबो नै बेनाव बे बुस्थु गैया थौआवनो जायो स' बिनि थाखाय बे बुस्थुखौ लाबोबाय ओमफ्राय बेवहाय सिखाबो बेनाव गैयामोन आं बेखौ नुदों नायनानै फुरा डिटेल्स मा गोनांथि जिखिनिखौ मोनबोबाय बेखिनिखौ लाबोबाय ओमफ्राय जास्ट हेल्प खालामनो नाजादों थ' थांनोसै बे बुरिखौ लोगो हमनोसै अके Hi dogs. Hi friend. বুড়ি থা বুড়ি আরে বুড়ি আছে না হ্যাঁ এইবিলাক দিব এই মাইছা सोलायबाय नामा जायगाया नोंना जायगाया सोलायबाय जायगाया सोलायबाय नामा
हा बेयावलाय बोरै थाफैखो मा बिलाय आलु बानलुखौ बहा मोनखो नोङो बानलु नामा इयो इंख्रि गैया नामा इंख्रि गैया सङाखै दिनै सेवबाय बाल्थिङा दालाय बे मोजां नङा आरो नोंनो बियो मोजां नङा सिखा दंब्रा सिखा लाबोदों आं नोंनो साराय लाबोनोसै ओमफ्राय खोस्लिबो लाबोनोसै आं नोंनो हा अ खानजंखौ लाबोदों खानजंखौनि गैया नोंनाव खानजंखौनि गैया हा थावथ' दंखायो बे सिखा बेखौ हानो हाबाय नोङो देलाय देमलाय गोबौ नङा नङा नालाय गोबौथार ना गोबौथार नोंना थोरसिया माबा साराया ओमफ्राय माबा खानजं गैया खानजङा मोजां फसन जागोन जायाखै मोजां नंगौना नङा ओइ नोंना माबा गैया थोरसि सुग्रा माबाग्रा ओरै मानजिग्रा निरमा नङाब्रा बिदि निरमा बिदिब्लासो आखाइ ओरै माबा सरि थोरसिखौ सुगा दालाय साफा खालामा दालाय बेखौ सारायखौ ओरै सुग्राया बेखौ बिसिनानै निबियो बेखौ बाहायफेरगोन बाहायफेराखै ओरै संग्राया मानजिग्राया बेखौथ' दं दा गैया निलाय बेखौ लादो एबार थाव गैनि गैया नोंनाव थाव मोजां दोन दे थावा ओमफ्राय नोंनाव माबा गैनि गैया बेखौ मायाव बाहायो बेखौ मायाव बाहायो मिथिया हाथाय हुग्रायालाय नैबे गंगाय नै आं बेखौ बिसिना होनांगोन हाथाय नोंना हाथाया गाज्रिथार नांगौलाय हाथाय खिनलाय ओरै देखाय खिनलाय गोसो जाथारबाय नोंना हाथाया साफा खालामब्रा बेखौ बाहायदे एबारनिफ्राय नै खोनासं नै बेयो बेखौ मा खालामो नै नाहर ओरैजाय नै ओरै खांबाय गेयाव नै ओरै नाहर हाथाय मिथिबाय ना बेखौ होबानो जाबाय जाखांबा ओंखाम जाखांबाथाय नै बे साबोना नै बेखौ दैजों लगायनानै नाहरलाय दैजों लगायबाय बेखौ माबाखौ मिथिबाय दा बिमा ओरै फुबाय साराय खुसबाय नै बेदर बेदर नोंनिब्रा इयो गोथाव नांगोन ना गोथाव जागोन जायो मोनजागोन मोनजाया गोथाव नांगोन नाङा ए दालि ओंख्रि संनो रोङा ओमफ्राय नांगोन ना नाङाखै आं नोंनो थाखायसो लाबोदोंबा लाखिदो संना जादोब्रा नों मोजाङै बेजों नैबे सयाबिनजों बेजों जानो गोथावथार नोंनावथ' पियास दंखायो पियासखौ हादो बानलुखौ होदो नोंनिसो नांदो माइरं गैया नोंनाव माइरं गैया नोंनाव मना बस्था दंखायोलै ना सोलाय बस्थाया देलाय
Postal. Mam Steven boleh. Hah? Mayroon ko? No. Bahay dito eh. Oh, nani. Pwede mo na yung takay. Yung mo niya. Yung takay. Tanda. Moजाङै थाल लाना दोन दे. गावबो लांनाङा इयावनो थाबाय था जानला मोनला थांबाय थानाङा जेरावबो. मिथिबाय? दे थांसै दे. ओंखामा नोंना इयाव नै माबाया. बेखौ दोनदो थाब थाबनो दोननानै. बेयावनो जानांगौ मानोथो इयाव थाहैखो? Kesidibu. So guys, Paramjit Brahmo India Rep District Kokrazar, ओमफ्राय post office Sapatgram, ओमफ्राय गामिया जाबाय दुदुमारि, बिथाङा बेखौ मदद खालामहरदों नैबे बुरिखौ ओइ थांबाय इयो मानसिया माबानानै, ओमफ्राय सासे आरो दंबावो, बिथांनि मुङानो जाहैबाय हरि नार्जारि, जाय मानसिया मदद खालामहरदों बिथाङाबो मदद खालामहरदों, ओमफ्राय सासेनि मुङा बे बिथाङा मदद खालामहरदों, बे सानै मानसि मदद खालामदों, सासेया मदद खालामहरदों नामा आं बेखौ मिथिया, बाट आंनाव दायो सानैनिल' लिस्ट दङ। स' थेंक इउ स' माच मदद खालामनायनि थाखाय, आंबो बिसोरनि थाखायनो जे हायो दाजाबदेरनानै मदद होफैबाय आरो माखासे सम आं बिदिनो होफैबाय थागोन बेयाव जेब्लासिम दङ। जों जुदि खौसेयै जानानै, आं बुंदों ना, जों जुदि खौसेयै जानानै जुदि नुनायखिनिखौ जेसे हायो जों जुदि मदद खालामोब्ला निसय जोङो गोरिब गुन्द्राफोर थानायफोरखौ जोङो माने फोजोबस्रांनो हागोन। बे सान्थौआ बयनावबो दंखायो, खायसे मानसिफ्रा मदद खालामनो सानोबा हास्लाबा जायो, ओमफ्राय आंनो खायसे मानसिफ्रा बेखौ मदद खालामनो थाखाय माखासे राहा हरो, बैनि थाखायबो आंबो मदद खालामनो हायो। आंबो पार्सनेलि हाया, येस आं बे समावहाय थुलुंगा होयो रायजो राजाफोरखौ, सोरबा मदद खालामनो हायोब्ला मोजां। स' आं सिगांग्रो मदद खालामग्रोबाय, बिनि गेजेराव नोंथांमोनाबो इन्टारेस्टेड जानानै आंनो मदद खालामनो थाखाय माबा मोनसे राहा हरबाय। स' बिनि गेजेरजों आं आरोबाव फिनबाव मदद खालामफिनबावबाय। स' थेंक इउ स' माच बिथांमोना जाय सानै मानसिया मदद खालामहरदों, ओमफ्राय गोसो गोरबोनिफ्राय आं बेखौनो माने बिराद
माने नैबे मानसिनि थाखाय मदद होनाय आं आरो आं बुंदोंना मास मोनसेनि स' बे मास मोनसेनियाथ' खाथां नैबे बुस्थुआनो आं दहाय बेयाव थोरसि माबा प्लेट बे माबानाया बेनि थाखायनोखा नैबे बे ओंख्रिनि थाखाय आं लाबोदों आरोना बेथ' बे एक्सट्रा ओमफ्राय आंनिफ्राय एक्सट्रा दंबावो आरोना स' गाइस आं बेखौनो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनाबो बिदिनो नुयोब्ला मदद खालामलाय जि हायो एसे 500नियानो जा 400आनो जा दा बिनि न'खरनि मानसिफ्रा बेखौ सुखुवा माबा मोनसे दायनि थाखाय माबा मोनसे गोरोन्थि मावदोंमोन खिजान स' बिनि थाखायनो बिनि न'खरनि मानसिफ्रा सुखुवा बाट बैसोरनि थाखाय बे सुखुयैनि थाखाय बिथाङाथ' रानथारनानै फैनांगौनि खोथा गैयाना नङाबा आं सानो जेनेबा गोरोन्थि मावफ्लांबाय बिनि गेजेरावहाय गोरोन्थिखौ जों निमाहा होलायनानै जानाय लोंनायखौ बेखौ नायसननोब्ला बेथ' आरो खाथियानो नङा मानसिया आं खोनानाय मथेथ' गयबारिनि होनना बुंदों बाट खाथियानो जुदि बाजाराव फैयोब्ला बासुगाव बाजारफ्राव फैयोब्ला नुलाङोबा बेयाव माइरंफोर होलांनो हायो आंनिबा ओमफ्राय एसेबां गेसाव बुस्थु जानो गोनांथि गैया सारायफोरबो थानो गोनांथि आं दा नै सारायफोरबो बायदिसिना होलांबाय बेनो ओमफ्राय दा सोरबाफोर इसोरनि उनाव दालांथों बिनि बुस्थुखौ आं बेखौनो इसोरनाव आर'ज गाबज्रियो जाहाथे बेनाव जाय बुस्थुखौ होदों बे बुस्थुआ बेनाव थाथों आरो बेबायदिनो संनानै जाबाय थानो मोन्थों बैयाव बियो संनानै जायो बुस्थुआ आं खोन्थाहरनि नोंथांमोननो बियो आं खोन्थाखादोंमोन ना सिगांहाय बै बुस्थुआ बैयाव सिङावमोन बाट दिनै नायदो फुल जाजोब्बाय गासिबो दुमजोब्बाय गासिबो ओमफ्राय बै बेयाव आं खोन्थाहरनि नोंसिना बै बे अरदाब नुदोंना बै बेयो गोसोम अरदाबा बे गोसोम अरदाबा बेयाव संना जायो बियो स' आं सानो आरोना जों खौसेयै जुदि जमा जानानै जुदि मदद होलायबा नुलायलायबा गोरिब गुन्द्रा जोबगोन थेंक इउ स' माच